आरो वारि सरा Mikir orang laku sem mikir ini siltra lain. Kiti baidine. Kuti de bai balap sing jaga Kita berkala lah, lap ya. kita lah nggak tahu biar ini. Naनै आंहा गारबाय खेखै नै दाप्लि सानानै गसंनानैसो सलायदो आरो गांगा दुपाया Anu silakan ini unaw soleh satu na. Isirke silakan ini tanda soleh langbai tanah ini. Lego kener nilai nang main bandingnya mesti lah pakai serosona nih. Kilometer 2 kilometer ke sana sengkar bu biar ya. जाखुमोन नागिरबाय आङो लाखिफैलायबाय जानायाव नुदों दहायबा इयाव फैयाखैमोन खाथियाव हेलो फ्रेंड्स वेलकम बैक टू माय एंड मोइलर यूट्यूब चैनल आप लोगों को हमारे यूट्यूब चैनल में फिर से स्वागत करती हूँ बहुत दिनों के बाद अभी हम कहीं दूर जाने वाले हैं और कहाँ जाने वाले हैं आप लोगों को हमारी वीडियो को इन तक जरूर देखना तभी पता चलेगा हम कहाँ पर जाने वाले हैं तभी मैं बताऊंगी हम कहाँ जाने वाले हैं हमारा सपना अधूरा रह गया था अभी उस सपने को ही पूरा करने के लिए हम जा रहे हैं शिलोंग वही फिर से पहला वाला ड्रेस पहला वाला चश्मा पहला वाला बैग सब कुछ हमारा पहला की पहला है क्योंकि मैं हाउसवाइफ हूँ ना इसलिए मेरे पास वगैरह वगैरह ड्रेस नहीं है इसलिए मैंने पहले वाला ड्रेस ही पहन लिया आप लोग बुरा ना मानिए मैं आप लोगों को इंटरेस्ट करने की कोशिश करूंगा अभी हमारा हस्बैंड तैयार हो चुका है मैक्स मैक्स बाय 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 अभी तैयार हो चुका है Anu pula. कैसा लगा चलो. हम कहाँ जाने वाले हैं Shillong पुराना वाला जगह पे ही जाएगा लेकिन दूसरा वाला जगह शिलोंग पे ही जाएगा लेकिन दूसरा जगह पे जाएगा वो अधूरा रह गया था हमारा लोगोफोर साना दासो जौबाय आरोना ओमफ्राय ना जोङो रेडि जाबाय ओमफ्राय रेडि जानानै गासिबो ओंखारजोब्बाय माने आं सिगांनि ड्रेसखौनो गानफिनदों आरो मानो होनोब्ला आं ड्रेसखौ बायबाय थायाखै मानो होनोब्ला बेखौ गानबाय थानाय जाखाया नालाय दा माने बेवहायनो थांफिननो ओंखारदों आरो प्लेना माबादि नोंथांमोननो आङो फारि फारि खोन्थालांबाय थागोन दायो जोङो रेडि जाबाय माने रावबो सिखारथ'वाखै आरोना ओमफ्राय ना आफा बोराइ बाथौखौ माने दिनै आरो माने अमाबैसानि सानसो जाबाय नालाय आं थेवब्लाबो गोसोजोंनो आफा बोराइ बाथौखौ गाबज्रिलांनोसै आरो दा जोङो थांहोलांबाय थानोसै थांनायनि सिगां आफा बोराइ बाथौखौ थरायनाया खुलुमनानै लाग्रोसै आं खुलुमखांबाय दा खुलुमलायदो खुलुमलायदो माने आङो आलारि बाथि लगायनो सानदोंमोन आरो ओमफ्राय दिनै माने अमाबैसानि सान होननानै मिथिनायखाय माने आङो ओरैनो गोसोजोंल' माने खुलुमनानै थांसै आरो ओरैनो दा सोरबा सोरबा साननो हागौ जुथा लंपेन्ट गाननानै मानो खुलुमदो होननानै दे खुलुमदो माने थांनायनि सिगां एसे ओरैनो ओमफ्राय जानै आयाबो थिबाय हो थाथ'लायदो जोंहा ओइयाव आलुआ रुफ्रामनानै दोनदो जागोन दे दा जोङो थांहोलांबाय थानोसै थानाया साननै नङाबा सानथाम बेनि गेजेराव फैफिनगोन मेक्सा मा गाबबाय दं इयो दावरावनो दा जोंना खासे टिमा मोनसे टिमा माबायाव नेगासिनो माने बरमायाव नेगासिनो दा जोङो ओंखारलांनानै इसोरखौ लोगो मोनोबाथाय खोन्थाखानोसै ओमफ्राय आंना गारिया थाव गैया नै गारिया थाव गैया दा माबायाव लोगो मोनलांगोन ना मोनलाङा माबायाव हाइवेआव मानो होनबाथाय जोंनि खाथि खालानि पेट्रल पाम्पआ 8थायावनो बन्द' जायो ओमफ्राय मैया जोंना हरावसो माने जाब्रबदो बेखायनो एसे गारियाव थाव गैया जाहैबाय नालाय आं नुवाखै नों गोरनायाव आर'नाइ लाथारनांगोन गोरनायाव आर'नाइ नङा गोरनायाव आर'नाइ लाथारनांगोन साला बार जालाङो भगबान ना लाथारनांगोन नों लाथारनांगोन फाननाय दे माबार लामायाबो रेडि जाखाबाय ओमफ्राय लामायाव जुदि गोनांथि जायोबाथाय बेखौ लगायनानै लाबाय आरो माने सोरबा साननो हागौ बाजैनोलाय मा माबा आयना गैयिखौ होबाय थायो होननानै आंहा माने भमिटिं गोबानो ओंखारो माने ग्लास गोनां गाननो हाया मानसिया ग्लास गोनांखौ गाननो हाया दा जोङो थांलांबाय थानोसै ना मा होनो बिराद भेजाल गोरनायावबो माबा मोनसे नारथेना दोननो हाया थैनाय बायदिसो मोनो थांलांबाय थानोसै जोङो लोगोफोर दा थांनानै डाइरेक्ट इसोरखौ लोगो मोनबाथाय खोन्थानोसै मेक्सआ माने जोंखौ बहाबा थांगोन साननानै माने केलें किसें गाबख्रावबाय आरोना नै आइयाबो सिखारबाय दासो नै जों दा थांनोसै आरोना न'आ स्रि स्र' जाजोबसिगोन जै आफा बोराइ बाथौनि जै आफा बिश्वकर्मानि जै जाथों आफा शिबनि जोंखौ मोजाङै मोजां लांनानै मोजाङै मोजां लाबोफिनथोसै न'हालागै दायो जों थांनोसै आरोना टप्ला टप्लि लानानै थादो
Slow. Ready. Ready जाबाय. जाबाय. Oh. Ada. Ready. Kak. दा लोगोफोर फुल टेंकि थाव सोखानानै लानोसै आरोना माने थावानो गैयामोन आरो सोनासै गगा मोनजोब्बाय आङो गांगाथफानि बाथ्रा लायिया आंखौ माने मोखाङाव एसे होथेना लानो होदोंमोन पुरा गगा मोनजोब्बाय सेस आङो फुल टेंकि थाव सोबाय आरोना दा बिल पेमेन्ट खालामदो बेसेलै 1282 1282 ना फुल टेंकि थाव सोबाय आरो थावा गैखायामोन इखिनि थाव सोबाय दायो सोरबा सोरबा सोंबाय थायोना बेयावनो नायनानै लाबानो जाबाय सान ओंखारबाय आरोना लोगोफोर नै सान बरिया दंखानो खिन्थु सान ओंखारनायजों गांगा थंफाजों आंजों फाइनालि मोनबाय आरोना नै गगा मोनजोब्बाय मालाय दसेयावनो बाबो नै दायो जोङो टिउआव मोनफैबाय आरोना किटिमोनखौबो नै मोनफैबाय दहायनो फैनानै नेबाय थादों जोङो माने जमा थांनो होननानै प्लेनिं खालामखादों आरो मा प्लेनिंनिनो जों माने शिलंआव थांनो माने सिगांनो प्लेनिंमोन ओमफ्राय ना सिगां आरो जोङो थांनानै आदा सुस्रा फैफिननाय जादों जों माने जायगाखौनो गिदिंजोबासै एसे फैसानिबो प्रब्लेममोन नालाय जों फैफिनदो आरो ओमफ्राय दा एसे फैसा जमा खालामनानै माने जों जमा थांफिननोसै आरोना ओमफ्राय हारसिंबा बारा इन्टारेस्ट जाया लोगो थाबाथाय बांसिन इन्टारेस्ट गारि गाखोनो हाया नालाय इसा काराव गाखोनो हाया नालाय मालाय बाइकजोंसो थांगोन बिसोरो नङाबा इसानि कार गोदानाव गाखोनो हागौमोन ओमफ्राय कार गोदानाव गाखोला आरोना दायो जोंहा बाइकजोंनो थांसिगोन आरोना खान्थाफोरा लाबाय लादो साराय लादो इनिफ्राय कुकार लादो मालाय गावसा ओंखाम जाना फैदो जोंखौ एख' खोन्थाहरनो थायो नोंसोर इजायाखै आंल' जादो आंना इन्जिना बारा मोजां नङा खोमा नोंसा थेवबो ओंखाम संगोन जोंहा होननायबा जोंहाबो एसे एसे आलुफोर रुनानै जानो हागौमोन आरो आलुआनो मोनस्लाबासै आंना होनाखै जागोन होनाखै जोङो दसेनो मोनगौमोनसो आं बखिबाय थानायावलाय ओजोंहासो जागोन बेखौ नङा दे हटेलाव माबा मोनसे जानो हासिगोन मालाय बाबु आंखौ जि मिनिबाय माइ दिनदों आंखौ माइ दिनदो दिनसोनदोना इदि गाननाय ओमफ्राय बासावनो पर्दा दंलायो थौदो अयद' मोनहैबावनांगौ एख'आनो जायाखै गुवाहाटियानो मोनाखै ए भगबान स्ल' थौ ओहो माने आङो मास्क गानाखैमोन आरो ओमफ्राय ओरैबादि थान्दा हाबदो माने आइया खिथाहरखादोंमोन आरो मास्क गान होननानै नङाबा थान्दा हाबगोन होननानै ओमफ्राय आं मानियाखैमोन आरो दाखालि एसे बोथोरा गरममोन नालाय ओमफ्राय उपाय गैया दा नै माबाखौनो फालिखौनो लाफिननांगौ जाबाय आङो दे गाखो लोगोफोर फाइनालि सरायघाट दालां मोनलायबाय जोङो सरायघाट दालां नै फाइनालि मोनलायबाय आरोना दायो जोङो थांबाय थानोसै माहा मोनहैयो बहा मोनहैयो बेनि खुनु गेरेन्टि गैया सेकेन्ड टाइम माने जिबनाव गिदिंफेरनो मोना नालाय बिराद मोजां मोननानै लायो माने बिराद गोजोननानै लायो लोगोफोर दायो जोङो गुवाहाटि टल गेटआव मोनबाय आरोना ओमफ्राय ना जोङो किटिमोनखौ नेगासिनो दासिमबो मोनफैयाखै कारा जोंनि बाइकजों हायाखै आरोना माने गाङा थफाया राइडारसो मोनफैग्रोबाय राइडार नालाय नै मालाबायना लालायदो आसोला मालायाव ग'प्र'सो लायो दा जोङो किटिमोनखौ नेगासिनो बर' हारिमोनखौ दासिमबो मोनफैयाखै मानसिफोरा बेलेग जायगायाव बेलेग मा आं मिथिया खिन्थु गुवाहाटि होननाय लोगो लोगोनो गुवाहाटि मोननाय लोगो लोगोनो गेसाव गोफोन मा मोनामजोबो हमनानै मोना आङो तामान लेथ्रा दाबो आङो नै मुखासो मारिबाय भगबान मोनफैबायनो नै इमान गोबाव नेनांगौ इसाखौ कारलायानो हाया जोंदो
गांगा थफाया खिनो ओंखारनानै खिलायलांबाय माने बैयाव खिग्रा जायगा दङ इयाव खिलायलांबाय ओमफ्राय दासो मोनफैबाय आरोना दायो जोङो आरो जार्निखौ स्टार्ट खालामलायनोसै उपाय गैया आरोना बिदिनोसै मा होनबावनो ग्रुपनि इदिनो जायो ओं दा जों हारसिंबाथाय रु होलांबाय थानांगोन पेट्रल पाम्पआव खिनो हागोन आं उनाव जासोनानै अ बिसोरो जायाखै आंल' जादो नाय लोगोफोर गुवाहाटि मोनबा जायो गुवाहाटि मोनबा मा जायो ट्राफिक जायो ट्राफिकआ जाम जायो एकदमबारे मानसिनि होंगो दोंगो गारिनि होंगो दोंगो किति लोङा अबे खन्द'आव मोनैखौ फात्तायानो गैया हाबोखोना मोनैखौ फात्तायानो गैया माने ready আমি Silang ready traffic pulisannya danger पुलिसा डेन्जार मोनलै गाङा दफा बे मोनसे प्रब्लेमनि थाखायनो आङो माने किटिमोनखौ बाइक लानो खिथादोंमोन आरोना बे मोनसे प्रब्लेम आरो नोंथांमोनाबो एसे मिथिनानै लाबानो जाबाय माने शिलंआव फैयोबा बांसिनानो बाइक लानानै फैनो सेस्था खालाम ओरैबादि ट्राफिक जायो माने जोंसो खिन्थु बाइक नालाय एरसाबाबो थांनो हागोन खिन्थु कारा लाइन बाय लाइन बियो माब्लाबाबो थांनो हाया नै जोङो एरसा थांगोन शिलं थांनाय लामा मोनबाय लोगोफोर जोङो इथिंजाय थांबानो मोनगोन आरोना नै एकदमबारे इखिजा सिद्दा थांबाय थानांगौ किति मोना बैनो नै माबायनो मा खिथिदों गथ'आ इखौ माने आङो हौवासो सानदोंमोन आरोना ओमफ्राय ना गांगा थफायासो हिनजाव होनना खिथादों ओमफ्राय इखौनो आङो हौवासो सानबाय दंमोन ओमफ्राय हिनजावफोरनि खिथौ सोलायगासिनो थारमाने हिनजावफोरा गानग्रा मानसिफोरा गानो ओमफ्राय इखौनो सोंगासिनो गांगा थफाया नायनो होननानै हिनजावना सोलायजायाबो गाग्रा हिनजावा आंबो रोंनाय नंला आनारसानिनो मादों आनारस जाहर शिलंआव बर' लोगो मोनफैदो शिलं मोनफैयो शिलं मोनफैयो दे ओंखार ब्रो अ दे खायसे हानानै माने संख्रि आलौ इयाव माने नुनानै खुदियानो हुजदैयो जानो होथारासै आंखो ओइ नै हिसाब लाखिदोयनो नै हिसाब लाखिदोयनो नै बिदिला अ जाखुमानो नागिरबाय आङो लाखिफैलायबाय जानायाव नुदों दहायबा इयाव फैयाखैमोन खाथियाव मा मोनखो बेखिनिखौ मा होनो मिथिला आङो मा होनोलै माथो बेखिनिखौ मा होनो इखिनिखौ माने मा जायगा होनो बेखौ थेरमाइल होनो थेरमाइल जोंना टनटला गामिया थेरमाइल टनटला इ ससेयाव बर' दंना इ ससेयावबो बर' दङ बर' दं बर' गामि सिवगुरि आनारस ini gitulah. Mai siapa bisa? Mai siapa bisa? Makan karena apa turunnya? Mana Silong hari hablangu benda iki bisa barbenane mana semua dati romai nama munfibene. Nih. Tanggung mun, saya mun batai. Dana. Ikjati masih muni bay. Sama deh. Ikjati mama muni ya. Pengumuman. 1 kilometer atau 2 kilometer ke sana sengkar bu biar ya. Mati. Ando ini kan bisa tuh dulu ini pun sunglin nak habis nak katanya. Raja bisa, tolong singgih. Langsung lagi tinggal थांफिननांसिगोन. Banyak. Gua थोरैनानै खादोंमोन इनोमोन खोमा संगोननानै. इनो खादोंमोन इयो. Mbak nengnya karya kan nih? Ini खोमा संबाय. मा लकेसन नायलायाखै लिनदां ओमफ्राय बा ओइ मिथिखागांगोनलायो.
आंबो होबोगासिनो माने एसे थाबनो मोनाव गोसोआव ना बारा फैयाखै 1 किल'मिटार 2 किल'मिटार दा इखौ जानानै थांनोसै बिसोर थांफेरनाय नालाय जादो माबार जानानै माबार गिदिंना थांफिननांगो दोना मालाय ओंखाम जाबोदोना बिराद दादा थरनायाल जादो थरनायाल' जादो इल' जादो रेकना मानसिया इयो बेरे बुंजा जाबाय किसे जागोन बारा जानो हानाय नङा बारा जानो हानाय नङा माने माबायाखैना ओंखाम जायाखैना बारा जानो हानाय नङा जम बुस्थु लेबिदो जागोन आलदो लोगोखौनो नेलायनांबाय होनबा नोङो मस्थ' लामा गेजेराव जनानै साला हो एग्लुंजोबबाय नुबाय बेरे बुंजानो आनारस जानो नागिरबालाय बोरै जानो एग्लुंखागोनखा आरो हिसाबा बेसे गोजानाव दङ दा ओमफ्राय बेखौ नों लामा गेजेराव जनानै नेबाय थानायनि गोनांथि गैया ओमफ्राय दा बारखौ लांबा हो गसंनानै थारलै बेखौ लामा गेजेराव थाव गसंना थालायनांबाय जाथारालै बेथ' मानसि खासेथो असाय सिथार बोरैबा मानसियानो हो माबोरै बे माबोरै सेकेन्ड टाइमनि एक्सपिरियेन्सआनो गन्थङानि गोसोम नांजोबलायबाय हगारला बे रले आंना खर'फोरा बोरैबा जाजोबबाय हांगार नांनो मिथियो हांगार ट्राकनि हांगार आङो ओमफ्राय खेथिनि थाखाय फैबाय आरो ओमफ्राय खेथिया नुवाखैना इथे नुवाखै इथे दा नों खोथायसिगोन हो गावासो गायदार जाहैबाय माने इमान गोजानाव थाबोदो बाप माने माबाथाय सारि साखाया एसे खस्थ' जायो नालाय सलायनायाव ओंखायनो उनाव थाबबाय थादो आरो बिसोरो माया सलायनो रोंखाया मायो मानो ओरै फिलौ सलायबाय थाबालाय मालानि दिनाव माला मोनहैगोन ओमफ्राय जों इफोरबायदि टाइमाव मोनहैदोंमोनानो ना 12:00 ओमफ्राय दारा लैयो नोंलाय गारिखौ सलायनो रोंग्रा नालाय होनना बुङो मानसियाव बे नोंलाय गारि सलायनो रोंग्रा नोंलाय होनना बुङो मिथिबाय रोङायो थब नोंनि बोरैबा मैखि माखायोनो आं गोसोम खैजोबलांबायलै बेथो मैखि हगारला लेथ्रानो गोसोम नांजोब्बाय इनो नै ओइ आं नोंसोरनो दासो गोसोआव फैदो जोङो आन्दायलांनानै ससे थांगारनायनि जाहोनानो जाबाय सिख्ला खारनायनि आङो सिख्ला खारनायनि उनाव सलायबाय थादोंमोन ना बिसोरखौ सिख्ला खारनायनि थान्दायाव सलायलांबाय थानानै ट्राकनि थुङा सिख्ला खारनायनि थान्दायाव सलायलांबाय थानानैनो माने आङो थांद्रायलांदों बुस्थुआ सिख्ला खारनायखौ होसोलांनाय रखम जालांनानै ओइनो नै इमान गोबाव आधा घन्टा लेट मिथिगोन ना नै आधा घन्टा लेट आधा घन्टा लेट नुबाय मोनफैबाय होमबा ना मोनफैबाय ओइनो आगारनो गारिया मायो थाबखौनो मोनफैया माला आथाबथा जनानै नेबाय थादो आधा घन्टासो बिकास रखम जासिना लाबा ओंखाम जानो लानोसै मोननो खोमा इयाव संना इयाव गारि सलायनो रोङा माथो नोङो गारिखौ सलायनो रोङा नामा दाबो इमान गोबाव बाराद्राय फिदिंबा माबा जायो अ आरो दंबावोसो फैयै नै दा जोंना जानायनि टाइम मोनफैबाय जाखांनानै लानोसै आरो नै गासिबो जमानो नै मायो औवा गाजा ओमफ्राय दै बिहरनि ओमफ्राय दा आरामनो जाग्रा लानोसै जोंहा निरामिस जादो इसां बयलार जादो निरामिस माने निरामिस जायाखै ना बिहरफिनदों आङो माने नाखौ जानोसै आरो दा खद नोंना ना है दे खद नोंना ना खद जादो जायाखै जोंनि बर'नियानो बेलेग जाखायो आं दाखालि फैनायाव गाबनोसो ओंखारदों साननैयाव
जादों आरो जासाबनानै उदै बुंबानो जाबाय माने ओमफ्राय दा मोनायावथ' जोङो न'नि ओंखाम जाखागोन जानायालाय निजे संनानै जागोन जोङो दा जाग्रा लानोसै इखो गाद्रा मेंबाय खिन्थु ओमफ्राय ना हेलमेटखौ खर'ना लाबाय आङो बिराद खस्थ' मोनबाय देहाखौ मानोबा देहाखौनो बिराद थांदों नै दाफ्लि सानानै गसंनानैसो सलायदो आरो गाङा दब्बाया ओमफ्राय जोङो उमिया लेक होननाय जायगाखौ मोनफिनबाय आरोना फाइनालि लोगोफोर ज' शिलं लोगोफोर एकदम बारे फाइनालि उमियाम लेक मोनबाय आरोना जोङो दायो किटि मोना आन्दायलांदोंमोन ओमफ्राय ना दायो लोगो मोनफिनबाय अबे आरो थांबाय बिरलांबाय थांबाय नै बे जायगाखौ मोनफैफिनबाय आरोना नै लोगोफोर उमियाम लेक मिथियामोन जोङो फार्स्टआव यालागि मोनफैबानो गोसोखौ स्रां खान्थि मोनखायो माने सुकुन निला Oh my god! View is the best. Life is the journey. kita keren ya untuk sama dong Ang birat udah kada bisa mana ba birat bar kelek rusuh ompray fungawno tabun sinaido birat udah kada mane English bay nama item pun boleh nih ha apa woi ini kuat jam zada dini lama ya nih line Kitty Faidina Kuti tu bai balap singa ka kita lah nggak tahu mun biar kayak Kita ni nggak kar bai kaki udah dong ada kita lah nggak tahu mun biar kayak Barso sabut bai sengaja bevinan nih laptop harus lena sofi bener tuh sini pak Logofer Silongau फैदोबा आं मोजांखौ होनगोन कार लानानै माब्लाबाबो फैनाङा दामबो थांगोन काराव आरो बाइकआव खम थांगोन थाबबो मोनहैगोन बिराद माने लामाया फिसा ना पार्सना फैदो आरो लामा फिसाखायनो पार्सना फैदो आरो नै ओजोंबो फैयो ओजोंबो फैयो पार्सना थांनो हाया खम खस्थ' मोनदों इसोरो इसाबा सिगां मोनफैग्रोयो जोंहाबा एसेले दोननानै जोंजोब्बाय रागसो जाजोब्बायो गारि सालायनो बिराद खस्थ' गारि सालायनो खस्थ' मोनदों दा जोङो भिउ पइन्टआव दंफैयो माबानि उमलियां लेकनि भिउ पइन्टआव दंफैयो नै थोबोरना जासिगाखै लेन्सै जोंहा ओइनो नै जासिनियानो नैयाव दोनदो गारि सालायनो मोजां मोनदों ना बया मोनदो मोजां मोनदो उमलियां लेकनि भिउ पइन्ट ओइ दलङा मोजांसिनमोन लाखिनो होआ सालान थांजागोन नामा दोनदो जोंना दा फिल गैला इयाव फैखांबाय नालाय बर्थमान फिल गैथ'आ माया थांनायखाय आंहा फिल फैयाखै नोंसोरनिखौ खिथिन लाबोदों फिलिंस थानो फैयाखैनो नो फिलिंस पिके बाबाया आङो सेरापुन्जियाव थांबासो फिलिंस फैसिगोन ओरैबायदि सेरापुन्जियाव थांबासो नामा सेरापुन्जि आरो वारि सरा Mikir orang laku sum mikir ini siltra. Aku apa kita? Kan seksia. Salah. Mbak Nuna urlai lah. Ang helmet gue bukan ada, besar bapak orang macam helmet nulang lagi. Helmet ganda di mana polis tanya tadi. Seneng. Ada. Salam dan saya kan yang kerja. Mama harusnya ang ngerti karena pukuman lain kita tanah nih. Boro ni masih berani kita kayak. Kita kayak ini. Serba ang kenuna kita langkah deh. दा जोंनिया दसे थानानै आरोबाव आग बारायलायनि जोङो दिनै थाहैगोन पुलिस बाजाराव ओमफ्राय गाबोनसो माने बोजा थांनाय जायो डेस्टिनेसनखौ दाउराव सिलेक्ट खालामनानै जोङो थांसिगोन आरो फुङावनो ओंखारलांसिगोन माने बिराद उन्दुनो ओंखारदों उन्दुनोल' जाथारदो रोब ना आं गुसुबदों मानोबा खिन्थावबोगासिनो हेलमेटआ ओरै जालायदों नोंनाव थुबजागासिनो ओरै ओमफ्राय बिराद खस्थ' मोनदों हे प्रभु हे जगन्नाथ हे प्रेमानन्दि हे भगबान ट्राफिकआनो जोबनो थाङा बिनि थाखायनो आं फैनो बाबायमोन बे जायगायाव खिन्थु उपाय गैया माने आंनि भाग्य रेखायानो बोनानै लाबोफिननाय रखम जाबाय आरो बेयाव
जायगाफोरा ओरैबायदि समायना ओमफ्राय टाउनाव बेफोरबायदि होंगो बोंगो हेंसो फेंसो खिन्थु मोनामनाय गैया आरोना गुवाहाटि बायदि मोनामा दे बे जायगायाव आं मोनामनाय मोनाखै माने साफा मोदोमोसो लोगोफोर फाइनालि जोङो मोनफैबाय आरोना शिलं टाउनाव आइ लाभ शिलं नै मोनफैफिनबाय जोङो आयै बिखा खामलाब बे जायगायाव फाइनालि मोनफैफिनबाय 12टा बाजियाव मोनफैबाय जोङो फुंनि 6टायाव ओंखारबोदोंमोन ना बे शिलं टाउन दायो जों थानाय जायगायावनो थांफिननो नागिरदों आरोना बेवहायनो एसे खम रेन्जआव नालाय जोङो दायो हटेल मेगा स्टे इनआव फाइनालि फैफिनबाय आरोना 2 मान्थनि उनाव 2 मासनि उनाव आरो फैफिनबाय जोङो नै बेवहायनोमोन जायगाया आंहा सिगां फैखांनायखाय बिराद दन आरो ओमफ्राय ना इसोरो दासो मोनफैदो नै गांगा थफाया ससे लायनो थांलायबाय इसोरखो थफायासो गाखोना फैफिनबावलायबाय नै दायो जोङो लोगोफोरा फैबाय नालाय एकदमबारे जानाय लोंनाय ओंखाम ओंख्रि संनोसै आरोना नै वेलकाम जानोसै नयो मिथिबाय वेलकाम टु माय हम किटि एन्ड संसेर एन्ड बाबु दानिया जोङो बे हटेलाव माने गावबा गावनि डकुमेन्टसफोरखौ होनानै माने जोङो रुमखौ बुक खालामबाय आरो ओजों किटिलाङाथ' आं दहाय फुङावनो खिथाबाय भटार कार्ड माबा आधार कार्डखौ लाबफा होननानै आधार कार्डखौनो बेसेरा माबा माबि मैगं थाइगं साराय खान्था बुथुमनायावनो बावगारबोदोनो थेवब्लाबो जेबो नंला दे हौवानिखौ मोननायानो जासिगोन होननानै ओमफ्राय जोंहाथ' खानैबो लाबखादोंमोन नालाय ओमफ्राय बेखौनो होबाय आरोना दायो जोङो माल माथा माखाखौ लानानै बे नै फार्स्ट फ्ल'रावनो थागोन नालाय फार्स्ट फ्ल'राव थांनोसै ओमफ्राय ओंखामखौ बै बिजौथाराव संनानै जागोन आरोना लोगोफोर नोंथांमोना नुलांबाय थागोन माने दिनैनि ब्लगखौ बेखिनियावनो फोजोबनोसै नोंथांमोना नेक्स्ट ब्लगखौ नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय थ' बाय बाय